मा संदो जोंहा बिमायालाय सानसे फिसाजों आरो मोनाबिलि समाव इसिं न'आव एसे नायनि बिमा मा संदो फुङाव जालांनाय ओंखामानो ब्रयलार एसे लाबोदोंमोन बेखौनो माजों संखोथाय बिमाया दे मोजां सं दे बिमा सानसे ओंखाम जायाखै जोबोद उखैनाय मोन्दों नन्दिता फिसायाबो दिनै फुंनिफ्राय जेबोखौनो मोनजायाखै फुङाव जानला मानला एसे जाबाय दा आरो जानो थाखाय जेबो गैया नालाय आंहाबो एसे मंगलदैयाव थांनो गोनां जाबाय मुलि एसे लायनो ओइ बाबा बेफोरखौ बिदि खुगायाव लाया औ दुस्थ' दा खालामलै फिसा दुस्थ' दा खालाम अ दुस्थ' दा खालाम बाबा आइजों रायजागोन मिथिबाय साहा फुदुंदो नामा दे जों दसे फरायबावनोसै दै